खुलुमबाय। गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जालायबाय। लोगोसे सोरजि दा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि गोनांथार खौरांफोरखौ बेबायदिनो मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो, बेखौनो गुरै खावलायबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। बिटिसिआव दायो रावखौबो खौसे खालामनायनि गोहो गैया। मानोना खौसेथिया फैयो आन्दोलन आरो सोमावसारनायनि गेजेरजोंसो। नाथाय दायो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', लरेन्स इस्लारि, रोनगोरा नार्जारिमोन बायदि गुबुन गुबुन दैदेनगिरिफोराबोनो दायो बड'लेण्ड सोमावसारनायखौ नांला आरो कमप्रिहेन्सिभ सल्युशन जाबाय होननानै बिथांमोनहा सिगनेसार होनानै गारबोखाबाय। अदेबानि जायखौ नोजोर बोनानै दायो गुबुन गुबुन आफादफोराबो दायो खौसेथिनि बाथ्रा बुंदोंब्लाबो नाथाय बेयाव खौसे जानायनि जेबो लामा गैया। मानोना खौसेथिया सोमावसारनायनि गेजेरजोंसो फैयो। बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों आथिखाल बिपिएफनि लाइमोन दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्म बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला प्रहलाद ब्रह्म बिथाङा मैया गुमा ब्लकनि लाइमोन बिपिएफनि मोनसे सावरायलायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बेफोर गोबांथार बाथ्राफोरखौ खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होदों। बेनि अनगायैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंनायाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला खाम्फा बरगयारि बिथाङा दायो इउपिपिएलआव थांनानै जेबो जायगा गैया आरो खाम्फा बरगयारिया दायो गावनि अस्तित्वआनो थिग नङा। अदेबानि माब्लाबा देबोरगावआव, माब्लाबा चिराङाव आरो माब्लाबा बहाबा गेलेगोन होनदों। नाथाय खाम्फा बरगयारिनो दायो जायगायानो गैया होननानै बिथांमोनहा बुंथिनानै होदों। बेनि अनगायैबो खौरांगिरिफोरनि सोंनायाव बिथाङा बुंथिनानै होबावनाय बायदिब्ला थारैनो इउपिपिएल राजखान्थि दोलोनि गोबांथार दैदेनगिरिफोरानो दायो बड'लेण्डखौ नाङा होननानै फैखाबाय। थामहिनबा बड'लेण्डआनो गैलिया दा। अब्ला बबेनिफ्राय माबोरैहाय खौसे खालामगोन आरो खौसेया फैयो सोमावसारनायनि गेजेरजों। दायो सोमावसारनाय आरो आन्दोलनानो गैयाब्ला बबेजों खौसेथि फैगोन? मोनसे ओनसोलाव गोबांथार राजखान्थि दैदेनगिरिफोर अदेबानि हान्जाफोर थायो। नाथाय बोरैहाय बेफोरखौ खौसे खालामगोन होननानै बिथाङा गोख्रों रावफोरजों खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै प्रमद बर' बिथांखौ गोबांथार सावरायनायनि अनगायैबो गुमा ब्लकआव दायो बिपिएफ राजखान्थि दोलोआ गोरलैयैनो देरहागोन होननानै बिथाङा बुंथिनानै होदों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा मैया क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म अडिट'रियाम हलखौ फिथा हास'नानै बेखेवनानै होयो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि गोबाव समनिफ्रायनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांजों लुजानाय क'क्राझार बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि मोनसेल' अडिट'रियाम हल, जाय अडिट'रियामखौ जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म मुङै दोननाय जादोंमोन। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो मैया बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा फिथा हास'नानै अडिट'रियाम हलखौ बेखेवनानै होयो होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे बेखेवनाय हाबाफारियाव मोनसे सावरायलायनायबो लादों। बेनि अनगायैबो बेखेवनाय हाबाफारियावनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलरजों लोगोसे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि गोबांथार प्रफेसार, गोबांथार फरायसुला फरायसुलिफोराबो बाहागो लाफादोंमोन। बेनि अनगायैबो बिटिआरनि सासे मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङाबो हाबाफारियाव बाहागो लाफादोंमोन होनना खौरांगिरिफोरनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो बेखौ मोननानै बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि मोनसे जौगाखांनाय आरो बेयाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिया जोबोद गोजोननाय मोनदों होननानै बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि गोबांथार दैदेनगिरि आरो मावसुमा बिथांमोनहा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों फोरमायथिनानै होनायखौ जों नुनो मोननाय जादों। बनगावआव हाग्रानिफ्राय ओंखारबोनानै मैदेरा गसाइगाव ओनसोलाव थारैनो सत्यवती मुंनि सासे आइजोखौ जिउ फोजोबदों होनना मिथिनो मोनदों। जों आथिखालावबो नुनो मोनगासिनो दङ। हाग्रानि मैदेरा थारैनो हाग्रानिफ्राय ओंखारबोनानै गामि फारसे गोबांथार आदार नागिरबोदों। आदार नागिरबोनायनि बेलायावनो मानसिजों आरो मैदेरजोंनि गोबांथार बेबायदि जेंनाफोरा सोलिबोबाय थादों। आथिखालावबो बे जेंनाफ्रा जोबनानै थाङाखै। नंगौ, बिटिआर सरकारा बेखौ नोजोर बोनानै गोबां एरियाफोराव फेन्सिं होदोंब्लाबो नाथाय गोबांथार एरियाफोरजों दासिमबो हाग्रानि मैदेरा ओंखारबोनानै गामि ओनसोलफोराव उदखार खालामफैनायखौ नुनो मोनबाय थादों। थिग बेबायदिनो मैयाबो गसाइगावनि बनगावआव हाग्रानिफ्राय ओंखारबोनानै मासे मैदेरा थारैनो सत्यवती मुंनि सासे आइजोखौ गाथारलांदों आरो बुथारलांदों होननानै खौरांगिरिफोरनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' गाहाय नेहाथारि आरो मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' उरांगिरि फारियै गौतम मोसाहारि आरो जसमानिक ब्रह्म बिथांमोनहा
UPPL राजखान्थि दोलोआव मैया जयनिं जाबाय होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथां गेदेमा सानैया मैया UPPL राजखान्थि दोलोआव जयनिं जानाय हाबाफारियाव गुबैयै BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी, UPPL राजखान्थि दोलोनिनो गाहाय नेहाथारि राजु नार्जारी, बेनि अनगायैबो खाम्फा बरगयारीजों लोगोसे UPPL राजखान्थि दोलोनि गोबांथार गोजौ थाखोनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लानानै बिथां सानैफोरखौ बरायनानै लादों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिथांमोननि गेजेरजोंनो फैबाय थानाय समाव UPPL राजखान्थि दोलोआ मैखोमै खामानि मावलांनो हागोन आरो UPPL राजखान्थि दोलोआव फैनानै बिथांमोनहा रायजो राजाफोरनि थाखाय गोबांथार खामानि मावलांनो हागोन होननानैबो खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिहोनायखौ नुनो मोन्दों। हाग्रामा महिलारी बिथांनि बुंनाय बाथ्राफोरा जेबो साननांगौ गैया। हाग्रामा महिलारीया जेखौ मोनो बेखौनो बुंलाबायो। हाग्रामा महिलारीया जेबो प्लेन पलिसि आरो मिशन भिजन जेबो गैया। जेखौ गोसो बेखौनो बुंलाबायो। हाग्रामा महिलारीया बेबायदि खोथा बुंनानै रायजो राजाफोरखौ मिसलेड खालामनायाव गोबां सांग्रां आरो हाग्रामा महिलारीया बेफोरबायदिखौ जेब्लाबो बुंबोबाय थायो। बेनिखायनो बिथां बुंनाय बाथ्राफोरखौ जोङो काउन्टआव लाबाय थानांगौ, अदेबानि जोङो बेबायदि लानानै गोबांथार काउन्टार होलायबाय थानांगौ होननानै आं साना। मानोना हाग्रामा महिलारी बिथांनि बुंनायफ्रा जेबो ओंथि बेसेन गैया। बाथ्राखौ बुंथिनानै होदों BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला हाग्रामा महिलारीया दायो खाम्फा बरगयारी आरो चन्दन ब्रह्म बिथांमोनहा UPPL राजखान्थि दोलोआव थांनायखौ नोजोर बोनानैनो सम सम बाथ्रा बुंबोबाय थादों। अदेबानि खाम्फा बरगयारी आरो चन्दन ब्रह्म बिथांमोनहा UPPL राजखान्थि दोलोआव जेबो जायगा गैया आरो बायदिसिना बाथ्रा बुंबोबाय थादों। जायखौ नोजोर बोनानैनो मैया प्रमद बर' बिथाङा बेनि खेंफोरथि होनानै अदेबानि फिनजाथाय होनानै खौरांगिरिफोरनि गेजेराव गोख्रों बुंथिनानै होदों बे बाथ्राखौ।